सोरांलायबाय फुंनि ब्रेकफास्टखौबो गोजानावसो जानो थांनांगोन दिनै नङाबा दाख्लैथ' खाथियावनोमोन थांबाय थादो दिनै बिबो होदो जोंना ब्रेकफास्टआ इयाव जाबाय पुरि साहा ओमफ्राय आलु मटर घुगनि ओमफ्राय थांबाय ओमफ्राय दा सालोंबाय थायो दे दे जा गोथाव जादो माया दालि गोथाव जादों जायाखै गोथाव जायाखैबा कमप्लेन होनांगौ मस्ला बारा जादों आलाय गोथाव जादों गोथाव नुदोंलै नोंसोर जानायखौ गोथाव जादों बैनि मालाय जासिदो इ गोथाव नङा थेवबो दे दे फैलाया इनै दासो जाख्लाबलायना खारदोंमोन इयो गोथाव मोनदों ना नोंबो दे ओइनियाव लाइन जानांगौ ओइनियाव दे जोंहा जाखांलायना आरो बेग बुद्रुहैलायनांसिगोन दा जोंहा थांलायनोसै जाखांबाय थाबायनासो थांगोन ना गारिसो दोङो मिथिथ'आ आरो दा जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय दा थांबाय थादो जोङो दा थांबाय थादो हारियाना नै ओमफ्राय इयाव जागोन प्रग्राम जागोन जागाया नै इयाव जागोन मेला जायो आरो इयाव मेला जि गिदिर मेला जागोन इयाव दखानानो बेसेबांबा दोङो नै साजायखांजोबाखै नै जों बयबो ब्रेकफास्ट जानानै थांगासिनो नै मेला जागोन आरो इयाव मेला बेसेबांबा दखान दंखायो इयाव 1000नि बारासो दोङो मोनसे 1000नि बारा दोङो आरो ओमफ्राय जोंनिया रुमा सोलायलायसिगोन दा जोंनि प्रग्राम जागोन खाथियावनो जासिगोन रुमा नै जों साहा लोंखांबाय दा थाबायना थांबाय थादो थाबायना थांबाय थादो आरो नायनानै जायगाया साजायबाय ये छोटा सा ताजमहल है बाय जमा थाबायनो मोननायखाय पुलिस थाना उइदिं लन हल नै हाबानि इसोरो गथाय नै मोनैला दाबो 10 मिनिटनि बाङाय बागोन आरो लामाया थाबायबा नै जोंनि हटेला इनोमोन ओमफ्राय हाबाबो इयावनो हाबायाबो खालामोन ओमफ्राय दा इयाव थाला जोङो थांनोसै बेलेगाव दिनैबो साजायलायबाय मालाय हाबानि मैयानिया फरेननिमोननो मालाय दाख्लैनिया मुस्लिमनि
दिनैनिया सोरनिबा नै मोजांलाय मोजां नांदोंमोन थानानै दावरावबो मोनबा दिगदारबो मोनलायलाङो नै आरो दिनैबो साजायलायबाय हाबानि मालाय दिनैनिफ्राय नुला जोङो हाबा खालामनाय सोर हाबा खालामो सोर हाबा खालाम दिनैनिफ्राय नुला जोङो हाबा थांनोसै जोङो इनिफ्राय बेलेग रुमाव नै जों जि फोरानदोंमोन नैयाव ओमफ्राय दा जियाबो मोजां रानाखै ओमफ्राय लांनोसै जोङो लांफिननोसै नैयावनो नैयावनो आरो हाबानि रिसिपसन हि लांनोसै ओजाफोरा नायफिनसै थाबायनानै थांगोन र' गारगो लांखाया नै जोंहा थांलायनोसै बेग लायै लायै थाबायना थांगोन जोङो ओइ नै जों इयाव थाला दैनि एसे खस्थ' जायो आरो इयाव ओंखायनो जोङो बेलेगाव थांसै दहाय देखायनाय जायगायाव इयाव थांनोसै आरो नै बयबो बेग लाजोब्बाय नै माला आलायाबो ओइनिबा बुलायदों गासैबो खारजोबसिगोन हाबा नुला जोङो खारजोबसिगोन हाबा नुला जोङो इयाव थायो थायो हाबा नुदोंमोन ओइ समाव ग्रिबो नै थिंनो दं लावगे सेना नोंना ओंखाम उखैदों मालायनियासो बेगा मोजांथार ते पापानो आखाइ खालि नोंना इयाव थुना सन गेजेराव थांलायनोसै नै आंनि थुफियाबो खेंख्रा जालायलायदों नै गोरनाखौनो खेंख्रा नुलायलायदों नायसनै नै बेग बानाया जादों एख' नङा दे नै मालाय आलाया फानना होबाय मोजां मोननायनि नै बे इमान गोसा गोसा गाबदों बेगाबो नै जोंखौ ओइ गारियाव लांनो ओंखारदोंमोन ओइ उननि गारि गुफुरा जों मानोबा बेग लानानै गारियाव थांनो हागोन आरो ओमफ्राय जोङो गारियाव थाङा थाबायनानै थांगोन जों गारसाय नै मोनफैलायबाय रुमखौ दा मिथिथ'वा मायाव जागोन आयौ मेंबायहाय ओइ नैसो मोनफैग्रोबाय गारियाव लाबोग्रोदो बेग फिसा फिसाखौ मालाय रियासल खालामदो मिगिफोरनि बादै नैबेनो जोंनि रुमा थांनोसै दोङो दे आमदानि आं इखिनियाव थायो नैखिनियाव जोंनिया सोलायबायना रुमा ओमफ्राय नै ओमफ्राय बेलेगाव दहाय आङो बिसना बनाय माबा बनाय इसोरखो भिडिअ खालामनो टाइम मोनदिया आरो ओमफ्राय दासो माबाबाय ओमफ्राय दा नै इखिनिया नै ओइ नै जुगनुआ दखना गाननाय इयो थार्टि ओइ नै जुगनुआ नै दाख्लैयो इनोमोन दखना गाननाया ओमफ्राय नै आंनिया बेसेबां माबा जायब्रें ब्रें जाना दोङो उन्दुनाया ओमफ्राय दहाय भिडिअ खालामनो मोनदों आरो दहाय खालि गोजामोन ओमफ्राय दासो आङो ओमफ्राय टाइम मोनदों आरो ओमफ्राय दहायो बिसना माबा बुथुमनायावनो माबानायावनो इयावनो ओमफ्राय हाखु दाखुदो खालामनो टाइम मोनदिया ओमफ्राय माबाबाय आरो